कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौथ' आङो आसामनि आउटआव कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौ रावखौबो सासेबो फोथाया आं गासिबो रिन्दि गोजासो ओरैबायदि जानानै फैदों। आदै नोंहा बेफोरबायदि बुंबाथाय गोरोन्थि जागोन मानोना बेफोरबायदि गासिबो नंजोबा जेसेबांबो कम्पानियाव खामानि मावहैदों। हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर, मानो होननानै बुङोब्ला बे भिडिअआ मैयानिफ्राय भाइरेल जागासिनो दंमोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। दायो आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेरनोसै, नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना। थ' दे बिदिब्ला थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय मोनथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअ मानि थाखाय आरो आं नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर। मैया दाखालि सासे मा होनगोन आदैयाहाय बिनि मुङाहाय दङ जोहोलाव नार्जारि आरोना लोगोफोर। बे जोहोलाव नार्जारिया गावनि वाइफजों लोगोसे गुबुन जोंनि बर' माहारि माने आइजोफोरखौ वमेन्सफोरखौ आरोना लानानै बिथाङा जिखिनिखि जोंनि आसामनि बाहेरावहाय दंहैयो खामानि मावनो, न'खरखौ गारनानै जुदि बाहेरायाव थांहैदों, बिथांमोननि बागै फंनैसो बाथ्राखौ बुंदोंमोन आरोना लोगोफोरा। थ' लोगोफोरा बे बिथां जोहोलाव नार्जारि आदैया मा बाथ्रा लानानै बिथाङा बुंदोंमोन, आं बिथांनि जितु भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय ससे दिन्थिनानै होलांनाय, नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। नोंथांमोनहा नैबे पद्मा नार्जारिखौथ' सिनायखायो नङा होमबा? जितु बे फटकआ जाहैबाय आंनि हिन्जावमोन पद्मा नार्जारि, दा आसामाव फैदों। ओंखायनो नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय जाहाथे बेखौ जुदि जेरावखि लोगो मोना आंखौ कन्टेक्ट खालाम, 2000बाबो होगोन आं खिन्थाग्रा मानसिनो। नांगौ आंनो बे मानसिखौ, मानोना गथ' गथाय साब्रैनि बिमा, बियो लाजिया दुनियानि रिन्दि खालामनो, दुनियानि माने हौवा सेंग्राफोरजों लाइन मारिनो। एखे कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौथ' आङो आसामनि आउटआव कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौ रावखौबो सासेबो फोथाया आं गासिबो रिन्दि गोजासो ओरैबायदि जानानै फैदों। बेबो गोबां जों बेफोरबायदि जाबाय। आं और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। नोंथांमोना बै आदैया मा मा बाथ्रा लानानै मा बुंलांखो जोंनि बर' आइजो माहारिफोरनि बागै आरोना लोगोफोर। थ' आरो भिडिअ दायो जोबाखै आरोना लोगोफोर, आरो ससे दंबावो। थ' बे जितु आदैया जितु जोंनि आइजो माहारिफोरखौ लानानै जितु बाथ्राखौ बुंफोरथिदोंमोन, थ' बेखौनो दिनै नैबे आलु दे होननाय सासे ब्रादाराहाय बै आदैनिसिम मा बाथ्रा लानानै बिथाङा रिप्लाइ होखो आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोना बेखौबो खोनासंनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर। बिथां आलुदिया दिनै बै ब्रादारनि बागै मा बाथ्रा लानानै बिथांखौ रिप्लाइ होखो आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो। ओमफ्राय लास्टसिम खोनासंलाय आं बर' हौवाफ्राबो माबायदि गावनि गथ' गथाय गावनि हिन्जावखौ गारनानै जेबो खबर गैया, आं बिसोरनि सोमोन्दै आं बुंगासिनो। आदै नोंहा बेफोरबायदि बुंबाथाय गोरोन्थि जागोन मानोना बेफोरबायदि गासिबो नंजोबा जेसेबांबो कम्पानियाव खामानि मावहैदों। नों हमनो हागोन 100आवहाय 80%आनो बेफोरबायदि जायो, खिन्थु आं बेखौ आंबो मानियो। खिन्थु 20%आहाय मोजांबो खामानि मावहैदों, गावनि फाइनान्सियेलि गावनि न'नि प्रब्लेमनि थाखायबो मावहैनांगौ जायो। स' गोबाङाहाय माने 20%फ्राहाय मोजां खामानिबो मावहैदों। बै बे 80%फोरनि थाखायनो नैबे 20%फ्राबो बदनाम जानांगौ जादों। मानोना बदनाम जाखागोन। मोनसे थाइजौ एबा फ्रुइटनि दखानावहाय जुदि मोनसे थाइजौ गाज्रि थायोबा गासिबो थाइजौआनो बदनाम जाजोबखागोन। थिग बेफोरबायदिनो खोथायाबो जाहैबाय, जायबा मोजां खामानि मावहैदों बैसोरनाबो माने बैसोरजोंहाय बदनाम जाहैदों। आरो गोबां दं कम्पानियावहाय खामानि मावग्राया, जेब्ला माने बै बे कम्पानिनि मानसिफ्रा सानै साथाम जायबा मोजां खामानि मावो, बैसोरो जेब्ला खामानि मावखांनानै जेब्ला बाजारावहाय शपिं खालामहैगोन गावनि जियानो बुस्थु जाथों, बै बे समावसो मा बिसोरो हारसा बांगाल सोरबा ओइ बे दारि गोलाव बैसोरजोंहाय ओंखारहैयो बेरायफुंजानो। आंखौ गोबां मानसिफोरानो बुंहरदों, आरो आं दिनै बेफोरबायदि हिन्जाव नुदों गुबुन हारिजों जोंनि बर' हिन्जावफ्रा बेफोरबायदि मानसिजों बेरायगासिनो। आरो बेफोरबायदि मानसि नुदों, ओइ बे हिन्जावाहाय बर' हिन्जावाहाय हटेलावहाय गुबुन हौवाजों हाबहैगासिनो। थिग ओरैनो मावहैयो जास्ट खिन्थानायनि थाखाय, खिन्थु बांसिनानो मा थिग बेफोरबायदिनो फैसा मोनो 200 300 सोरबा 500 सोरबा 1000 गाहाम। इसोरबोथ' मा इसोरथ' खामानि मावनो बायो, नंगौना नङा? ओरैनो
थांनायनि नामावहाय कम्पानि नाम खिन्थु मा खालामहैयो धान्दा खालामहैयो बैसोर बायदिनि थाखायनो माने जायबा मोजां खामानि मावो बैसोरबो माने बदनाम जाहैफायो बैफोरबायदि मानसिनि थाखायनो थिग बेफोरबायदि मानसिखौनो माने मा बुंगोन माने बिसोरबो फाननांगौ जायो माथो उपाय नंगौना नङा मानोना बिसोरनाहाय माने फाननानै जायाबानो माने बिसोरो मा ओंखाम मोनजानाय नङा गुन्दै मोनजानाय नङा मानोना बिसोरनाहाय आवकादानो फाननानै जानायनि आवकाद राइट फाननानै जायाबा बिसोरो जुदि गावनि सोलेरखौनो फाननानै जाया फाना अब्ला बिसोर मा खालामगोन बैफोरबायदिनि थाखायबो माने बिसोरो मा फाननांगौ जायो गोबां जाथिफ्राबो दं गुबुन खामानि एबा गुबुन गुबुन जायगाफ्रावबो खालि बे कम्पानिनि नामावल' गाज्रि मावहैयो बेफोरबायदि नङा गोबां आसामावबो दङ गोबां दं आसामावबो जे मा बुंगोन आदै बेफोरबायदि बुंनाया गोरोन्थि जे गासिबो जे कम्पानियाव जे खामानि मावग्राया जे बेफोरबायदि होननाया बे गोरोन्थि 2% एबा 20% बिसोरबो थांनानै गावनि न'नि प्रब्लेमनि थाखायहाय गावनि न'नि हाल साल माने ओरैबायदि माने जायबा कम्पानियाव खामानि जाय माइ नङा माने मा बुंगोन ओरैबायदि जोंनि बर'नि गेजेरावबो दं साला सानसे हाजिरा मावाबानो ओंखाम मोनजाया सानसे हाजिरा मावाबानो अब्ला सानना नाय ओमफ्राय जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदिबो मानसि दङ गावनि गथ' गथायखौ न'आव गारना थांनानै गावनि हिनजावखौ न'आव गारना थांनानै कम्पानियाव खामानि मावहैनानै गुबुन हिनजाव लाहैनाय बे हिनजावा साला न'आव मा खालामदों मा खालामाखै गथ' गथाया मा जादों मा जायाखै बिसोर बोरै सोलिदों जानो हादोंना हायाखै हिनजावा साला सानसे मालाबा हाजिरा मावनानै गावनि गथ' गथायखौ जाहोयो थिग बैफोरबायदियावनो हिनजावफ्राबो उनाव मा फाल्तु एबा गुबुनावहाय थांनानै खामानि मावनांगौ जाहैयो बैफोरबायदि मानसियाहाय बैफोरबायदि हौवाफ्राहाय जेबो बुजिया बैफोरबायदि हौवाफोरखौ ओरैबायदि बुनांगौ आंथ' ओरैबायदि रागा जोङो गावनि हिनजावा मा जादों मा जाया जेबो खबरखौनो लाया साला गावासो बबेबा कम्पानियाव खामानि मावनानै साला जुमाय सिगारेट बिरि नायै बेदरै जाहैगोन खिन्थु गावनि गथ' गथाय गावनि हिनजावनि फारसेथिंजाय जेबो खबरानो गैया बैफोरबायदि मानसिबो दङ ओरैबायदि मूर्ख मोसौ जुनार मानसि बिसोरो थ' लोगोफोर भिडिअआ बेनो निस्सय नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बै आदैया मा बुंदोंमोन आरो बिथां आलु दे ब्रादारा मा बाथ्रा लानानै बिथांखौ रिप्लाय होखो आरोना लोगोफोर नोंथांमोना थारैनो जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय आरो बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ फिन खेबसे रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बेवहाय आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो होननानै सानाखै जास्ट फंसेल' बाथ्राखौ बुंनो आरोना लोगोफोर बै आदैया दे जिथु बाथ्राखौ लानानै बुंदोंमोन आरोना जिथु बड'लेण्डखौ गारनानै जिथु आसामखौ गारनानै गावनि न'खरखौ गारनानै जेसेबां आइजो माहारि दङ गोबाङानो जुदि बाहेरायाव थानायफोरा गासैबो सासेबो मोजां मानसि गैया बिसोरो फानग्रा जोब होनायफोरबायदि बाथ्रा बुंनाया बिथां आदैनियाबो एसे गोरोन्थि जादों बायदि नांदों आरोना लोगोफोर गोबां मानसियानो जेनेबा फरायनोबो थाहैनाय मानसि दङथ' नङा होमबा लोगोफोर गोबां मोजां डाक्टर इन्जिनियार माबा नार्स बायदिसिनाफोर फरायनो थाहैनाय सोरबाफोर जेनेबा बेफोरबायदि एयार हस्टेस बेफोरबायदि गोबां मोजां खामानिबो मावनो थाहैनाय मानसि दङ बेफोरबो जुदि नैफोरबायदि रावखौ खोनायाब्ला बिथांमोनाबो माने गोसोआवहाय गाज्रि साननाय बा दुखु मोननाय मोनसे भाबा फैगोन आरोना लोगोफोर बिथांनि जिथु आदैया बुंनाय जिथु रावाहाय एसे गोरोन्थि जादों बायदि मोनदों आरोना आंबो लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना बिथांनि बिखय मा होननानै सानो आरो बिथां आल'दिया बिथांखौ रिप्लाय होनायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो आरोना लोगोफोरा नोंथांमोना मा बुजिनानै लादों आरो जोंनि बर' बिमानिफ्राय आरो बिथां आल'दिया बुंनायजों आरो बिथां आदैया बुंनायजों गोरोबलायदोंना गोरोबलायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आरो जोबनायाव आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंलासै नोंथांमोना जुदि आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव जुदि आंनिफ्राय माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होब्ला नोंथांनियाव फिन खेबसे नटिफिकेसना सहैयो आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय